मेडाम नों जेबो नङा दे जिराय। दे नोंबो जिरायदो मेडाम। नांथ'ला दे आं जिरायथ'ला। नोंना सारा बबेयाव दं? मेडाम साराथ' फेक्टरियाव थांदों आरो आंखौ बुंदोंमोन जे डक्टरनि चेम्बाराव लोगो हमसिगोन होनना। मा नोंना सारा सफैगोना गोबाव जागोन होनदों नामा? औ गोबाव जागोन होनना बुंदों। दैमालु मुंनि सासे सेंग्रायाबो सारखौ लोगो हमनो फैदोंमोन। मा दैमालु? बबेयाव दं बियो? सानसेमानि सारखौ नेबाय बायनानै थांफिनबाय। आरो मा नोंनि सारा बेखौ दसेबाबो फैनानै लोगो हमफैयासै नामा? सारा गोबां खामानियाव बिजि जानायनि थाखाय लोगो हमनो हायासै। नंगौ नामा? मानसिखौसो जोबोद अननो ओंखारबाय थाफ्लांदों आङो। दैबानाजोंना माजोंबा न' बां बारि बागान गासैबो सम्पति सिलिंखार जालांजोब्बायनो आरो बिफायाबो थैनानै थांबायनो। मानसिखौ नायनानै जानाय लोंनाय थिग गैया बायदि नुदों आङो। जानो हागौ सारनि खाथियाव एसे अनसुंथाइ बिनो फैदोंमोन खोमा। दे बिदिब्ला आं थांसै। दे जागोन दे मेम। मा जाखो? एसेबां हराव फैफिनबाय जे नों? नोंखौ गारनानै आंखि बाहेरायाव मोनायाव हारसिं थानो हायो। मा जादों? नोंनि मोखाङाव मा दुखुनि इसारा होदों? बबेहाय? आं जेबो जायाखैथ'। नोंथांखौ लोगो मोनदों? आं बेफोरखौ उनाव खोन्थाजोबसिगोन। आं दा जोबोद ओंखाम उखैबाय। थां नों जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामहैदो थां। नङा नङा उनाव नङा। आं दानो खोनासंगोन। सोमजाना गावनि बिजनेसाव बेस्थ'मोन। बेनिखायनो लोगो हमनो हानाय जायासै। थिगैनो दं। दासो बुजिबाय नों बिखौ? बेबायदि जेबो नङा। नाय आं जेबो मिथिया आरो नों गुवाहाटियाव थांनानै बिखौ लोगो हमहैबावनांगौबा आंखौ गैला होननानै सानना लादो। आच्छा आं उखैथारबाय। थां नों ओंखामनि लाहार फाहार खालामहैदो थां। जाग्रा मा मुवा बेसाद दं फैदो थां। थांदो ना फैदो। थांदो नों आखाय सुहैग्रोदो आं खुरहैग्रोनोसै।
जेबो ओंख्रि गैला। जेबो गैया। बेजोंनो जादो दे संख्रिजोंनो। मोजाङै जा। ओंख्रि गैया बेजोंनो जादो दे। मा जादों नों? डक्टरनि चेम्बाराव इसेबां नेबाय थाबाय आङो। आरो नोंना फना मा जादों? मानो अफ जाखो? फना अन जाला गाज्रि जाबाय जानांगौ। जेबो नङा दे, गाबोन फुङाव गंसे गोदान बायनानै लाफिनदो। जाना फैखाबाय ना जागोन? आं एसे उनाव जागोन। नों दै गिलाससे लाना फैग्रो। दैमालु नोंनि अफिसाव दिनै फैदोंमोननो? औ, मिथिगौ आं। नाथाय आं गोबां खामानियाव बेस्थ'मोन। बेखायनो लोगो हमनो हायाखिसै आं। दिनै नोङो सोरनि थाखाय बिजनेसाव एसेबां मानि बेस्थ' मिथिगौ नोङो? औ, आं मिथिगौ। मा मिथिगौ नोङो? दैमालुआ दैबानाजों न' बां बारि बागान गासिबो सिलिंखार जाजोब्बाय आरो बिफायाबो गोमाबावबायनो। जाया लोङा दुखु खस्थ' खालामनानै दिनखौ बारहोनांगासिनो बियो। माथो खर्स जादों नोंहालाय? जाय मानसिनि थाखायनो नों दिनै बेबायदि गोजौआव दावखोबाय, जाय मानसिया गावनि गोथार मोजां मोननायखौ नोंनो गथायना होदों आरो नों बेजों खनसेबो लोगो हमबावासै। छी, नोंखि सासे मोजां मानसि। मोजां मोननायखौ गथायना होदों माने? दैमालुआ आंखौ जोबोद मोजां मोनोमोन। जेब्ला बियो नोंदि आंखौ फसायो, हाबा खालामनो हास्थायो होनना मिथियो, अब्लानो बियो सोदोमस्रिखौ हाबा खालामनानै आंखौ बायद'था खालामो जे नोंजों हाबा जानो। अब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ आंनि सिगाङाव मानो खिथायाखै? सिगाङाव बुंबा मालाय मा जानो, नों उन्दै समनिफ्रायनो दैमालुनावनो लाथ'नानै गाननाय जोमनाय, लिरनाय फरायनाय सोलिबोबाय। नाथाय दा नों बेखौ एसेबो गोसोखांला नामा? सिरि थादो अनजालि, प्लिज सिरि थादो। हेलौ। हेलौ सार, मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि गस्ला लंपेन्टनि मोनसे गिदिर अर्डारा केन्सेल जाबाय। गोबां खहा जासिगोन सार। ओइ, मा जादों बेयाव मानो उन्दुबाय थाखो? थां, नों देलायनानै रेडि जाहैदो। बबेयाव थांनो? थां, नों देलायहैदोल'। आं दा थाङै थाङै खिथालांसै। दे होमबा।
हरसे थारला उन्दुआसै नोङो माखौ एसेबां सिन्था खालामबाय थादों नोङो सोदोमस्रि आं आफाखौसो मानोबा गोसोखांफ्लांबाय थादों आंनि जिउआव आफायानो आंनि थार लोगोमोन मारैदि बिदि जालांजोबखो जेबो हमदांस'नो हायासै आं नों बिदि दुखु जाबाय थानो नाङा आनान गसाया माबा मोनसे राहा खालामनानै होगोन बियो दैमालु दैमालु सोमदोन सोदोमस्रि आं बुंदोंमोन ना सोमदोन आंखौ मालाबा बावनो हाया सोमदोन नों माबोरै दं थिगैनो दंथ' प्लिज दैमालु आंखौ निमाहा होदो आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बिदिब्ला फुदो बाजै फुदो बबेयाव सिद्दा गुवाहाटियाव आं थाङा आं गुवाहाटियाव थांनानै मा खालामनो नों जेबो मावनाङा आंनि रुमावल' थाबाय था जानाय नङा सोमदोन आं थांनो हानाय नङा बिदिब्ला आं बुजिबाय नों आंखौ दासिमबो निमाहा होआखै नायलाय सोदोमस्रि फाग्लाया मा बुङो आंलाय मा बुंनो रोंनो नोंसोर सानैजोंसो लोगो नोंसोर सानैजोंसो मिथिलायसिगौ जोंहाथ' सानैजों लोगोखाना सोदोमस्रि बिदिब्ला थुदो जेबो खोथा गैला जोंजों जयैनो थाहैलायनोसै थुदोथ' जों जयैनो थागोन